आदसा मैयानिफ्राय जोंनि पुस मासआ जोबथाबाय। मैयानिफ्राय जों मागो बोथोरखौ स्टाडि खालामो। मैयानिफ्राय फिथा देबाय, सोरबा एन्थाब फिथा, सोरबा फिथा लाद्दु, बेबायदि। बर्थमानाव जोंनि मागो बोथोराव जोंनि बर' हारिनि गोदो गोदायनिफ्रायनो बे आसार खान्थिया दङ आरो बे हिसाबैनो दाबो जों फालियो। दिनै नैबे मागोनि सेथि खालाराव जोंहा मन्दिराव हाबो, मागो दमासिनि जों फालियो। बेवहाय जों बावनाय थेनायजों लोगोसे गिबियाव जोंहा नैबे फिरफिला बिरहोयो आरो लोगोसे जोंनि बे बाथौ धोरोमनि माबायाव सोलिना थानाय माखासे बर' हारिफ्रा जों बिमा बिफा रुंसारि जानाय आरो लोगोसे सोरबा बिदा फंबाय गोमाजानाय, सोरबा बिमा थैनाय, बेफोरबायदिखौ जों नैबे मागो बोथोराव बावनाय जायो। दा जुगे जुगे जों बेबायदिनो सोलिबोगासिनो दङ आरो जों थैबाबो जोंनि फिसा फिसौफोरा जाहाथे बे नेम खान्थिखौ लाखिथों। आं दा नैबे माबायाव मागो फोरबोनि दिनाव आं बाराखौ बुंला। जोंनि दिनाव नै फुंनिफ्राय जों खामानियाव ओरैबायदि बेस्थ' जे गय दंफां खानाय, लोगोसे थाइजौ खान्थालाव नारेंखलाव जों जिगाब एबा थुरिजों जों गय दंफां जानजि खाफ्राना होयो आरो लोगोसे बाख्रियाव जों न' गंफ्रोमबो गोबोर सान होयो। आरो खायफा खायफा बे नियमखौ हय गोबोर सान होआबाबो खायफा खायफा खुन्दुं सोङो सोरगिदिं। गोबोरखौ गारबाय दाना। गोबोरखौबो होयो। अब्लाबो दानिया जों नुनो मोनो जे फ्राय मानसिया न' गंसेल' बाख्रिल' होयो। बे खुन्दुं सुनायफोरखौथ' एसे दोनथ'नाय बायदि एसे जाबाय। जियानो जादोला, बे नियमफ्रा दानिफ्राय जों जिथुनाखि नुबोदों दङ, गोदो आबै आबौमोना जिबायदि आसार खान्थि फालिदोंमोन, बेबायदिनो दानि आसार खान्थियाबो सोलिगासिनो दङ आरो जोंनि उन फोलेरा जाहाथे मोजाङै मोजां खालामबावनो हाथों, आं एसेखौ बुंनानै दोनथ'बाय। एसे दावलांजागोन।